बिथाङा बुंनाय बायदि हसाके जुदि गाबोननि समाव बिटिआर गभर्नमेन्टआ बबेबा बिथिङाव जुदि फेलें जायोबा व्यर्थ जायोब्ला बिनि दायनिगिरिया दा बिथाङाबो जागोन। बिथांनियाबो बे दायनिफ्राय मालाबाबो खारग'नाय नङा। जितु माने व्यर्थतानि जि माबा अंखिदार बिथाङाबो सासे। बिनि ओंथियानो जाबाय बिथाङा जोंनि दानि बिटिआर सरकारनि सासे दायित्वशील व्यक्ति बा खोब माने बिबान गोनां रेसपन्सिबल सासे पार्सन बिटिआर गभर्नमेन्टनि। दा बे बेलायाव बिथाङा बुंनाय बायदि हसाके जुदि गाबोननि समाव बिटिआर गभर्नमेन्टआ बबेबा बिथिङाव जुदि फेलें जायोबा व्यर्थ जायोब्ला बिनि दायनिगिरिया दा बिथाङाबो जागोन। बिथांनियाबो बे दायनिफ्राय मालाबाबो खारग'नाय नङा। जोंनि दानि बिटिआरनि EM मानगोनां रेवरेवा नार्जारी, दा बिथां सारखौ आङो पार्सनेलि खोब मोजां मोनो आरो मानबो होयो आरो बिथाङाबो आंखौ मोजां मोनो, अनो। दा जियानो जा गोलाव सम बिथाङा जोंनि जातीय संगठनाव थानानै माहारियारि आफादाव थानानै बर' हारि आरो समाजनि थाखाय गोबां खामानि मावबोबाय थादों। हारियाव आरो समाजाव बिथाङा गोबां बिहोमा होदों। बिथांनि बे बिहोमाखौ, बे कन्ट्रिबिउसनखौ जोङो रावबो बावनो हाया आरो जायनि थाखाय बिथांखौ जों बयबो सनमान होयो, मान होयो। बे हिसाबैनो आंबो बिथांखौ मान होयो आरो सनमान होयो। दा जियानो जादोला आरो बे सनमान आरो मान होनायनि थाखायनो बिथांखौ UPPL आरो BJPनि जा जथाय सरकार, बे सरकाराव सासे EM हिसाबै सायख'नाय जादों, अर्थात EMनि बिबानखौ होनाय जादों। दा बिनि ओंथियानो जाबाय बिथाङा जोंनि दानि बिटिआर सरकारनि सासे दायित्वशील व्यक्ति बा खोब माने बिबान गोनां रेसपन्सिबल सासे पार्सन बिटिआर गभर्नमेन्टनि। दा बे बेलायाव बिथाङा बुंनाय बायदि हसाके जुदि गाबोननि समाव बिटिआर गभर्नमेन्टआ बबेबा बिथिङाव जुदि फेलें जायोबा व्यर्थ जायोब्ला बिनि दायनिगिरिया दा बिथाङाबो जागोन। बिथांनियाबो बे दायनिफ्राय मालाबाबो खारग'नाय नङा। जितु माने व्यर्थतानि जि माबा अंखिदार बिथाङाबो सासे। दा जियानो जा बिथाङा दाखालि जि मोनसे खोथा बुंदों, बे खोथाखौ मोजाङै साननानै नायोब्ला आं बेखौसो बुंनो नागिरदों। थारैनो बिथाङा सासे EM हिसाबै गाव फेलें जादों नामा? EMनि खामानि मावनायाव सासे मन्थ्रिनि बिबान लानानै बिथाङा जिखिनि खामानि मावनांगौ बेखौ मावफुंनो हायाखै नामा? आरो जायनि थाखाय बे दायनिफ्राय बारग'नांगौनि थाखाय बिथाङा गुबुननो दायखौ जाबसिनदों नामा? बे मोनसे सोंथिया सिखारो। मानोना बिथाङा सासे बिबान गोनां सासे EM हिसाबै सरकाराव थानानै बेखिनि जि खोथा बुंबाय, बे खोथाया मालाबाबो गनायजाथाव नङा। आरो बिथाङा प्रमद बर' सारनि सायाव जिखिनि एलिगेसन लाबोदों, बे एलिगेसनखौ लाबोनायाव जोङो नैबेखौसो सानदों। दा बिथांनि जयगथा आरो दयखथायाव दिनै मोनसे कुइसन मार्क जानानै थादों। दा बिथाङा बेसेबांखिनि EM हिसाबै रोंगौथि दं। दा जियानो जा जोङो नैबेखौनो बुंगोन, बिथाङा जिहेतु सासे दायित्व गोनां मस्ट रेसपन्सिबल पार्सन अफ बिटिआर गभर्नमेन्ट, बे हिसाबै बिथांनि खुगानिफ्राय बेखिनि खोथा ओंखारनाया जोंनि बयनिबो थाखाय दुर्भाग्यजनक। आरो दहाय आं सिगाङाव बुंनाय बायदिनो गमामायै जुदि गाबोन बिटिआर गभर्नमेन्टआ बेबायदि फेलें जायोब्ला बिथाङाबो बे फेलें जानायनि सासे दायनिगिरि जागोन। बिथाङाबो बेनि दायनिफ्राय मालाबाबो खारग'नो हानाय नङा। ज' जानायनि खोथाखौथ' बयबो बुङो। रायजो राजाफ्राथ' बयबो ज' जानायनि खोथाखौ सिन्था खालामो। बिथांमोननि थाखाय ज' जानायखौनो मोजां मोनो। खिन्थु प्रेक्टिकेल पलिटिकेल फिल्डआव जोङो बेखौ बेसेबांखिनि मावफुंनो हायो बेसो गिदिर बाथ्राया। स' दिनैनि दिनाव पार्सनेलि जुदि आंबो बुङोब्ला जोङो खौसे जानानै खामानि मावनो नांगौ। खिन्थु पलिटिकेल लेभेलाव बेखिनि खोथाखौ बुंनो थाङोब्लाथाय एसे दद थाहैयो, आं बेखौ सानो आरोखि। खिन्थु बेक्तिगत हिसाबै जोंबो बयबो खौसे जानानै खामानि मावनायखौ लुबैयो।
BJP आरो UPPनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो साननैसो सिगां BTCनि बिसायख'थियाव जों आलादा रोखोमै गेलेनायनि EMआ दिनै गावनि जाय बस गावनि माने गाहाय बिथांखौनो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय पार्टिनि मानसिफ्रा आलादा रोखोमै सावरायदों बे सिङाव माबा मोनसे जानानै दं बिसायख'थिया खाथि सौफैयोब्ला बयबो राजखान्थि हान्जाया गावबागाव हान्जानि जिथु स्ट्रेटेजि बे स्ट्रेटेजिनि सायाव खोथा बुङो थ' बेबायदिनो BJP हान्जायाबो गावसोरनि खोथाखौ बुंदों निस्सय जोंनि UPPL हान्जायाबो साननैसो उनाव बेफोरनि सायाव माखासे खोथा बुंगोन थ' बियो BJP हान्जानि खोथा बिथांमोना मा बुंदों मा बुङाखै जोंहा जिहेतु दासिमबो जोङो आसाम सरकार आरो BTR सरकारावबो जहाय जों जिहेतु जथाय सरकार सालायगासिनो दङ दासिमाव आंनि सानस्रिनायाव नोजोराव बेबायदि जोङो मोनबो नुहुराखै अदेबानि फैगौ बिसायख'थिनि समाव बबे पार्टिया मा स्ट्रेटेजि लानानै खामानि मावलाङो बे गावबागाव पार्टिनि जागोन दासिमाव नोंथांमोननि हान्जाया माबायदि दासिमाव आंनि खाथियाव जेबो इनफरमेसन गैया आरो बिनि सायाव आंहा बुंनायनि दा माने पावारबो गैया होननानै आङो बुंगोन दा जियानो जा जोङो नैबेखौ नुबाय थादों दिनैनि दिनावहाय जितु आंनिसिम जिखिनि इनफरमेसन दङ जे BTR ओनसोलाव थानाय जायफोर BJPनि दैदेनगिरिफोर बिथांमोना मुख्यमन्त्रिनो चिफ मिनिस्टारनो माखासे रं मेसेज आरो फल्स रिपर्टफोरखौ हरबाय थायो थ' बे हिसाबैनो निस्सय बिथाङा माखासे रिपर्ट मोनदों आंनि मिथिनायाव जे बिथांमोना गोबाङानो बुङो जिहेतु एखनब्ला सावरायलायनायावबो हसा मिसायै जों रायलायलायनायावबो बुङो बिथांमोना बुङो जे गाबोन जुदि इलेक्सन जायोब्ला जों BJP हिसाबै 35टा समस्तियावनो देरहागासिनो दं 40टानि गेजेराव 35टा समस्तियावनो देरहानो थांगासिनो दं निस्सय बेफोर रिपर्टफोरखौ CMनो हरदोङो जानांगौ आरो बेखायनो बिथाङा बेखिनि खोथाखौ बुंदों खिन्थु आंहा सन्देह दङ जुदि गाबोननि समावहाय इलेक्सन जायोब्ला BJPया 40-39 सिटआव देरहागोन ना देरहाया खिन्थु आं हिसाबै UPPL हिसाबै जोंहा मोनसे कनफिडेन्स दङ गाबोननि दिनाव जुदि बिसायख'थि जायोब्ला 26+ सिटआवहाय UPPLआ देरहानो थांगासिनो दं बेयो रोखा नोंथांमोनहा लिरना लाबानो जाबाय